बाप्पा ओइ बाप्पा ओइ गाज्रि खालाम माथासिगोन नामा बे आंखौलाय ओइ मेन्टेल फेमिलियालाय। हिनजाव सानै साथाम गोसो थोग्रा नों नै। ओइ मायाव थुदोंलाय? दुथां मानसिखौ बिदिनो साजा होनांगौ। औ नङाबा माथो। साबास बेटाफोर साबास, खैफोदनि समाव बेफोरबायदिनो ज' जालायनांगौ। नांगौबा न'आव नांलायबाय था, मालायफ्रा गाग्लोबनो फैबा ज' जालायबानो जाबाय न'निजों न'नि। ओइ ओइ अमा राजा, मा खालामनो सानखोब्रा? हिनजाव सानै साथाम गोसो थोग्रा मानसिखौ बिदिनो साजा होनांगौ। नोंलाय नोंबोथ' सानै साथाम हिनजाव हाबा खालामदों। आंथ' हाबा खालामनो होननानै खालामाखैना, मानसिफ्रासो नारसिननानै आंनो हाबा होदों। बेयाव आंनि दाय गैयाना। आरो थांखांनाय बाथ्राखौ मा बुरखांफिनबाय थादों हा? आरो नोंसोरलाय मा नायबाय थाखो? दाउदै दे खासि खालामदो। बापा ओइ बापा ओइ, मानो बिदि खालामनो नागिरखोब्रा? आंनि जोलैखौ मानो बुथारनो नागिरखो? थफिराम, बारा खोथा बुंनांला, सिरि सिरि था, नङाबा नोंसो बांसिन खस्थ' मोनगोन, मिथिबाय? मा खस्थ' मोनोलै हा? आंनि बुजुदखौनो नोंसोर खोमोरना होनो सानदों। होमबालाय मानो सानै सानै गोसो थोनांगौ नों? माबालै, फुटबल टिम मोनसे दिहुननो नागिरदोंमोन आं। बेनिखायनो सानै साथाम हिनजाव हाबा खालामनानै दर्जनसे फिसा खांनो सानदोंमोन आं। मानो होनोब्ला सासे हिनजावा 12था गथ' खांनो हायाना, खस्थ' मोनो। गोदोसो हायोमोन। बेनिखायनो आङो सानै साथाम हिनजाव गोसो थोदोंमोनब्रा। दिनैसिम जोंनि इण्डियानिफ्राय फिफा वर्ल्ड कापआव गेलेहैनो मोनसेबो टिम क्वालिफाइ जायाखै। बेनिखायनो आं आंनि फिसाफोरखौ दर्जनसे खांनानै आं मोनसे टिम बानायनो सानदों आरो ना, नेक्स्ट फिफा वर्ल्ड कापआव गेलेनो मोनथों होननानै। फुटबल टिम बानायनोनो? औ ब्रा अमा राजा, फुटबल टिम बानायनो नागिरदोंमोन आङो। फिफा वर्ल्ड कापआव इण्डियानिफ्राय दिनैसिमबो गेलेहैनो मोनाखैना। बेनिखायनो आं आंनि फिसाफोरखौ फिफा वर्ल्ड कापआव गेलेनो थाखाय थियारि खालामनो थाखाय सानै साथाम हिनजाव हाबा खालामनो सानदोंब्रा। बेयावलाय आंनि मा दाय? मानो फुटबलनि बाहाना बानायनानै हिनजाव सानै साथाम गोसो थोग्राहाय बे? होथारदो दाउदै दे, होथारदो। ओइ दाउदै, रथ'आव फा। आयु, मा खालामनो नागिरदों थफिरामखौ? खासि खालामनो नागिरदों थफिरामखौ। आयु, खासि खालामनो नागिरदों? ओइ हाबां, नायलाय बिसोर आंखौ मा खालामनो नागिरदों, आंखौ बासायदोलै हाबां। आंहालाय नोंखौलाय मानो बासायनांगौसै? नोंहाबा मा दाय मावदों? आंलाय मा दाय मावदोंब्रा? आं जेबो दाय मावाखैलै। आं गोसोसो थोदों दा, मोजांल'सो मोनदों दा। नों बायदि मानसिखौलाय सोर गोसो थोगोसै थफिराम? बैलाय बैसोलाय प्यार में आन्धा कानुनफोरालाय दङना? जोंनावबो सानै गोजोन प्यार में आन्धा कानुन। सोर जाखो बिसोरलाय? बैलाय बिसोर सानैयानो आरो बेवाइफोर थफसि आरो दाउदैया। आयु, सानैबो सासे हौवाखौनो गोसो थोदों होमबा? बेखायनोथ' बुंदों आं प्यार में आन्धा कानुन होनना। थफिराम, मा एसे दुस्थ' जाखो नोंलाय? हाबां, एख्ल'नाय गारियाव मानो संख्रि सारलानानै होबावदोंब्रा? आंखौ बासायदोलै हाबां, आं गोसोल'सो थोदों दा, आंथ' जेबो पाप खामानि मावाखै। आंबो सैयाहाय सानै सानै गोसो थोग्रा मानसिफोरखौ, मा खालामो खालाम। ओइ, आं रावखौबो गोसो थोआखैलै, आं सानैल'सो गोसो थोदों। मा सानैल'हाय, मा सानैल'? पिकनिक जानो थांनानै सासे सिख्लाजों सिथाब सिथाब थाहैनाया सोरमोन? जों थाखानानैबो पिकनिक जानो थांनानै सासे सिख्ला फसायहैबावदों नों? पिकनिक जानो थांनायाव सोर सिख्ला थांफादों जोंजोंलाय? लाजुकि मयनानि थाखायनो जाबायलै, लाजुकि मयनानि थाखायनो आंखौ खासि खालामनो नागिरदों हाबां बिसोर। हा, लाजुकि मयनानि थाखाय खासि खालामनो नागिरदों? औ, लाजुकि मयनानि थाखायनो खासि खालामनो नागिरदों बिसोर आंखौ। बासायदोलै, बासायदो हाबां। लाजुकि मयनायाथ' बमब्रमासो, बमब्रमानि थाखायनो खासि खालामजासिगोन होमबा बियो। हे अन्थाव बाथाव बेसेराखौ बिदि खालामहोआहाय आं। ओमफ्राय नोंसोर लाजुकि मयनाया सोर मिन्थिया आरो? लाजुकि मयनाया बमब्रमासो। मा होनखो बमब्रमा? बमब्रमायानो लाजुकि मयना, लाजुकि मयनायानो बमब्रमा। बिदिबा नोंसोर गासिबो उल्लुखा फात्ताफोरा आंखौ जाम्बा बानायदों आरो ना लोगो नांनानै हा? लाजुकि मयनाया बमब्रमासो होमबा? थफिराम, बोरै फिदिं जाखोब्रा नोंलाय बमब्रमाजोंलाय? बमब्रमाखौथ' आं उनाव नायगोन, गारखाया आं बेखौबो। बेनि सिगां खोनासं नोंसोर। थफिराम, I am sorry and I love you. Thapiram, आंबो I love you, आंखौबो निमाहा होदो दे। जालायबायना हा प्यार में आन्धा कानुनफोर जालायबाय। आयु, थफिरामासो सानै सानै गोजोन गोसो थोजालायो। I love you ना, दासो I love you. खोनासं मेन्टेल फेमिलिफोर, आरो नोंसोर सानैयाबो आंखौ नोंसोर ज' लोगो नांनानै, न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा आंखौ ज' लोगो नांनानै खासि खालामनो नागिरदोंमोन ना, आंनि जोलैखौ बुथारनो नागिरदोंमोन ना। नोंसोरनि बे मेन्टेल फेमिलिया ना, नोंसोरो क्रेक जेक बिस्कुट बांसिन जायोमोन, बेनिखायनो माथाफोरानो क्रेक गोजा। आंनि जोलै बुथारनो नागिरग्रा नोंसोर, जेरै मुं एरै आखल गोजा, सासेबो मोजां मानसि गैया बे न'खराव। अमा राजा साला मालायनि बारि बारि उरग्रा, खामानि गैया। नोंसोरखौ ओरैबायदि खालामगोन आं फेमिलिखौनो। मा दम होदों नामा? मा दम बेलाय, आं खालामनानैसो गारगोन। अमा राजा साला मालायनि बारि बारि उरहैग्रा। ओइ दाउदै, नोंखौबो ओरैबायदि देग्लिगोन ना, बेबो थबसियाव थिं थिं थां थां थिं थिं थां थां होनलायनाय। आरो एमाव राजा, नोंबो बिराद बारा जाथारदोंना दानिफ्रायनो हो? गोजां बोथोरावबो गरम जालायग्रा नोङो। नोंखौ ओरैबायदि देगोन नोंखौबो थबसेयाव, बयनिबो खर'आव गाखोग्राना नों, बयजोंबो गाफ्ले जाग्रा सेफ्ले जाग्रासो खालामगोन नोंखौ, मिथिबाय एमाव? आरो बे दाउखाया दानिफ्रायनो बिराद दना नों। दंदा हुआ तो क्या हुआ, दिल वाला तो है ना। नोंनि दिलवालाखौ ना दिल जले खालामगोन, मिथिबाय? दिल जले साला दाउखा हा? ओरैबायदि गेसाव गोफोन जाहोगोन नोंखौ, मिथिबाय दाउखा राजा? गासैबो फेमिलि नांनानै ओरैबायदि खालामनो नागिरदोंना नोंसोर आंखौ। हांग्रिमोनदि, नोंखौबो आं मालाबाबो बेफोरबायदि सानथाराखैमोन। आंबो नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि सानाखैमोन। आंनि न'खरनिनो सानै सानै सिख्ला गोसो थोग्रा, लाजिदो नों। हो, आं लाजिया, लाजिगोन नोंसोरनि न'खरनि मानसिफोरासो। आरो नोंबो हांग्रिमोनदि, हराव नोङो अर जोंनानै मानसिफोरखौ सिगियो ना, ओइबार उल्था नोंसो सिगिजागोन। गासैबो लोगो नांनानै आंखौ फाग्ला खालामनो सानदोंमोन बिसोर, आंनि जोलै बुथारनो नागिरदोंमोन बिसोर। आरो बोरो अफ्रि रानियालाय? बे अफ्रिखौबो ओरैबायदि सेग्लिगोन ना। है, मा होनदों नों आंनि फिसाजोखौ? मुङानो अफ्रि नालाय बिदिनो बुंखानांसिगोन, माथो खालामबावनो। आंनि फिसाजोनि आसपासल' थालाय नों थफिराम। थागोन, थाबायानो थागोन नोंनि फिसाजोनि खाथियावनो। बोरो नोंनि फिसाजोआ? ओइ ओइ बडिगार्ड, मा नायबाय थाखो? हो दैखौ फंसे। खबरदार, आंखौ आखाइ होना लाब्ला दिगदारसो दं। गारा फेमिलिखौनो गारा नोंसोरखौ, आंखौ खासि खालामनो नागिरग्रा नोंसोर। नोंसोर आंखौ फेमिलियानो लोगो नांनानै फाग्ला खालामनो नागिरदोंमोन ना। ओइबार दाउदैनि बिखबखौ जिरगोन, थबसिखौ देगोन, एमावखौ गाफ्लेगोन, दाउखाखौ सेफ्लेगोन आरो अफ्रिखौ सेग्लिगोन आरो अमा राजा नोंखौ बुद्रुगोन। जाबाय दे, बांद्राय खोथा बुंनाङा आरो ओंखारलां जोंनि न'निफ्राय। ओइ बाजै, बिदि दाबुं थफिरामखौ। लोखि थफिराम, अन्नानै गाज्रि मोननांला दे आंखौ। आरो आंखौबो, माने जों सानैखौबो गाज्रि मोननाङा दे। नोंसोर सानैखौनो बांसिन गाज्रि मोनगोन आं। आंनि सायाव फोथायनाय गैयाना नोंसोर सानैया। दिनैनिफ्राय नोंसोर सानैया आंजों जेबो सोमोन्दो गैला। ओइ बमब्रमा, नोंखौबो गारनायाव गैया। आयु, थफिरामा बेसेरा। जेबो बेसेरा नङा बे थफिरामा, गुन्दासो मानसियानो। हे आफा बोराइ बाथौ, दिनैनि बे गोथार मंगलबाराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ नों आफाया नाजावदो। हे आफा सोरजिगिरि अबंलावरि, नों सासेयानो साथाम, नों साथामानो सासे। बेनिखायनो हे आफा, नों जेरावखि थाया मानो आंनि आर'जखौ नाजावदो आरो बुहुमनि गासैबो सुबुंफोरनो गोजोन खुसि राननानै हरदो। थांनाय समफोरनिख्रुइ फैबाय थानाय समफोरा आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन जालांथो, बेखौनो नों आफानि खाथियाव आर'ज गाबबाय आं। हे आफा बोराइ बाथौ, दहाय आफा। हे गसाइ, आं नोंनाव मा बिबावनो? जेब्लाबो बयबो गोथाव गोथाव मोनजाबाय थाथों, रावनिबो उदैया दा खंख्ला जाथों, ओंखाम रानजानानै दा थैथों, बयबो ग्रोम ग्रोम रायजो जानो हाथों। दहाय आफा बोराइ बाथौ। ओइ सन्थला, आच्छा, माथो इसोरनि खाथियावसो दं। खुलुमबाय खुलुमबाय। ओइ, माथो थफिरामसो। औ, आंसो। टाइम दङबा रायलायनो हागोन ना? औ हागोन, फै न' सिङाव जिरायफै। मा न' सिङाव जिरायलायनोब्रा, खामसालियावनो जिरायगोन। दे बिदिबालाय। आच्छा सन्थला, बे नोंनि दारियालाय नख्लि जाखो ना अरिजिनेल जाखोब्रा? होद साला, हौवाफोरनि निसानिफोरखौबो आसलि ना नख्लि होननानै सोङो नामाब्रा? आसलिब्रा आंनि दारिया। बापावै, माला माला रज'खोब्रा नोंनि दारियालाय? रज'बायब्रा, दारियालाय रज'खायोब्रा, आं लानो सुखुवा नालाय लायाब्रा। ओरैनोबा इसोरा जोंनि बर' हारिफोरनो, मंगलियान फोलेरफोरनो दारिखौ एसेल'सो हरदों। दारि राननाय समाव बर'फोरा जौ लोंनानै लास्टाव थांदोंनो, बेनिखायनो बर'निथिंजाय दारियानो थोहैदिया। बापावै, दिनैसो खोनाबायलां। औब्रा, इसोरा दारि राननाय समाव जोंनि बर'फोरा जाख्रुब लोंख्रुबाव एसे बारा नालाय, दानाबा दारि राननाय प्रग्रामाव थाब थाङासैनोब्रा, बांगालफोरासो मारुवारि पान्जाबिफोरासो मोनहैग्रोबाय नालाय, बिसोरनो इसोरा दारिखौ रानग्रोबाय। जों बर'फोरा लास्टाव थांबाय। आरो हाजोनिफोरालाय हाग्रा दानला दानसि हाजोनिफ्राय बाख्लायबोनायावनो लेट जाबोबाय नालाय, बिसोरनावबो दारियानो गैयाब्रा। बापावै बापावै, बिदिसो नामाब्रा? अब्लाबो जों बर'फोरनावबो साफा सानैनाव दारि दंसैथ'। मोनद्रायि नङाब्रा, मोनदों मोननायालाय एसे आग्लायनायफोरखौ। नाथाय दारि राननाय समाव बांगालफोरा थाब थांग्रोदों नालाय, बिसिना माबा लावनि रोदा मानलायनाय बायदि मानलाजोबनाय मोनबायब्रा। थोआ थोआ रों रों रांग्रा दारिफोरखौ लाबोलाजोब्बाय नालाय, बांगाल हौवाफोरनाव दारियानो बेसेबांबा बुरजा बुरजा थायोब्रा। नंगौबो खोमा। ओमफ्राय नै आंहा मिनि फैनानै आंनि रागा जोंनायखौसो बावगारनानै थाबाय। मानो रागा जोंलायखोब्रा? हामालै, बांद्राय रागा जोंबाय थाबा इसोरनि खाथियाव थांनांगौनो, इसोरखौ खुलुमहैनांगौनो, मिथिबायना? इसोरजोंबो दान्दिसे रायलायहैनांगौनो। नंगौ नामाब्रा? गिर्जायाव थांनाया बिराद गोबाव जाबायमोनलां, दिनै थांगोन र'। थां थां थां, इसोरजोंबो मालाबा रायलायनांगौ। औ, नों सैथोखौनो बुंदों, इसोरजोंबो रायलायनांगौ। ओमफ्रायलाय मानो रागा जोंबाय थायोब्रा नोंबो मालाय? आচ্ছা, मोनसे खोथा खोन्थालाय सन्थला, बे लाजुकि मयनाया सोरलै? थफिराम, लाजुखि मयनाखौ सिनायासै आरो नों? सोरब्रा लाजुखि मयनायालाय? आंबो सिनाया माथो। बापा ओइ, बिदिब्ला नोंबो सिनायलायो होनबा सोमस्रि लाजुकि मयनाखौ? अब्लाबो आंनो खोन्थायासै आरोना। थफिराम, आंलाय सानदों नों मिथिखायो खोमा होननानै, आरो आं नोंनो खोन्थानोबो खाबुखौनो मोनाखै। बापा ओइ, बापा ओइ, बिदिब्ला आंल' मिथियामोन नामाब्रा? आंबो मिथिया, सोरब्रा लाजुखि मयनायालाय? आरो सोर जानो, बे बमब्रमायाब्रा। बमब्रमायानो लाजुकि मयना जानानै आंजों बिराद लाइन मारिदों। आंनो जानो मोनबा लोंनो मोनबा बबेथिं मा जालांदों जेबो थाल लायालै। खाथियाव मानसि बुलायलायबाबो दानलायलायबाबो फाथा मोनालां। सन्देला, बेफोरबायदि जाद्रायनो नाङा। मालाबा माबा मोनसे गाज्रि जाथाय जालांगोन, फाथाखौनो मोननाय नङा। बे सुवाद बमब्रमाया मानो बिदि खालामनायब्रा? दा गावखौनो बिराद मुगै सुगै मोनबायना आं। माबा दाउस्रि देलायनि फिसाया बुलु बुला अफिसनि सेंग्राफोरजों बुजाहोनो नागिरनायखाय हिनजाव महर लाथ'दोंमोन बमब्रमाया। अब्लाबो आंनो खोन्थानो हायोमोन ना। नोंखौ गिनाय मोनबायदां, मानो होनोब्ला नोंबो बुलु बुला अफिसनि सोद्रोमामोन ना। आচ্ছা। साला, आंना दस्तिया मालाबानो हिनजाव महरबो लालायथारदों होमबा। ए गसाइ, बिदिसो जानानै दं होमबा बमब्र दस्तिया। बेखौनो पिकनिकआव खालि खालि मोनदोंमोनब्रा दस्ति गैयिखाय। आচ্ছা दे, बिदिब्ला थाथ'दो नोंसोर, आं थांनोसै। औ दे। आरो दारिखौ बरिया नुदोंलै नोंनिखौ। नोंबो लादोब्रा। र' र' र', खानायखौनो लाग्रोगोन आं। दे, खानाय लायोना दारि लायो लाबानो जाबाय। आंहा जानो मोनबानो लोंनो मोनबानो रंजा मोनबानो जाबाय, मानो होनोबा सानसेबाबो थैखानांगौ। दाउस्रि देलाय, नों बेवहायनो उन्दुनो हागोन। जागोन दे जाथि, जोबोद मोजांथार रुमा नोंना। ओमफ्राय जाथि, आं बेवहाय उन्दुब्ला नों बहा उन्दुगोन? रुमाबो माथो मोनसेल'थार। बांद्राय गिदिर रुमखौ मानो नांगौ होननानै फिसा रुमखौनो लादों जों। आচ্ছা, बिदिब्ला सोरबा दंबावो आरो? औ, आंनि रुममेट सासे दं। दालाय बहा थांदों बेलाय? बियो ना न'आव दंहैथ'यो, साननैसोनि उनावनो फैफिनगोन। आচ্ছা, ओमफ्राय नोंलाय बहा उन्दुगोन दे? नों बेखौ टेनसन लानाङा। मानो दे? आंखौ बारा टेनसन लानाङा दे, नोंनिखौसो सानग्रोदो। नों दा मा मावगोन? आं मा मावनो दे? आंनाव माथो जेबो रोंगौथियानो गैया। बेसेबांसिम फरायनाय नों? जेने थेने नाज्रेद नुज्रेद बिए पास जाबाय आरो, बेबो कर'नानि अननायाव। दाथ' नोंनाव लोगोआव जेबो डकुमेन्टस गैया? गैनायालाय गैया, न'आवसो गारबोजोबदों आं। अब्लाथ' एसे प्रब्लेम जानो हागौ। नोंनाव जेबो डकुमेन्टस गैयाबा नोंहा खामानि मावनायनि एसे उसुबिदा जागोन ना। आधार कार्ड दंना पान कार्ड दङ ना? आंना मबाइलाव दङथ', मबाइलनिफ्रायनो प्रिन्ट दिहुनगोन। अब्लाबो बेखिनिजोंल' जानाय नङा, नोंनि रोंगौथिनि डकुमेन्टसफोरबो थानांगौ। माथो पान कार्डफोरबानो जायोबालाय फेक्ट'रिफोराव खामानि मावनायाव। आच्छा, माबायदि फेक्ट'रियाव? माबा बिस्कुट फेक्ट'रि, पेकेजिं खालामनाय, नङाबा माबा आरोना, जायखिजाया आसार कम्पानि, ना कम्पानि बेफोराव आरो। सासे ग्रेजुवेट जालायनानै नों ना कम्पानियावसो खामानि मावनोसै होमबा? अब्ला आंलाय माथो मावनो दे? बिदिब्ला आं सासे लोगोजों रायलायहरनि, थाथ'। आयो बाला, जाथिया मा एसे हेल्प खालामनो नागिरखो आंखौलाय? थानोबो जायगा होबाय, ओंखाम ओंख्रिबो संनाबो जाहोबाय, आरो खामानिबो नायगिरना होबावनोसैनो। माबा मोनसे मावनानै जायाब्ला जानाय नंला। दा बेवहायनो खारबावबाय जेब्ला बेवहायनो खामानि मावनोसै आं। जायगायाव थांफिनोब्लाथ' बिसोरथ' आंखौ दुमगोनसो। बाथामेस बोरायाथ' आंखौ लागोन, खुदुमनो नागिरगोन, आरो हाफाङाथ' आंखौ गारनाय नङा। मबाइलावबो माथो हाफाङा रायहरसो गारदों। आयौ बाला, हाफांनि मेसेजखौ नायलाहां। अब्लाबो जायगानि मानसि एसे खबर लाहरनोसै नामा? सोरखौ फन खालामनो आं? थफिरामखौनो खालामनोसै नामा? र' होमबाला थफिरामखौनो फन हरनोसै आं। हे प्रभु, दिनै बेसेबा गोबावनि उनाव नोंनि खाथियाव नुजाफैबाय आं। दिनै आं जोबोद गोदाव सोराव थासारियाव दं। आंनो एसे गोहो हरदो, एसे बोलो हरदो आरो आंखौ निमाहा होदो प्रभु। आं नोंनि साखाथियाव आंनि गोनांथिनि थाखायसो नुजाफैनायनि थाखाय आंखौ निमाहा होदो आरो गावनि फिसा साननानै आंनो गोहो बोलो हरदो, जाहाथे आं सुबुंनि समाजनि खैसारनिफ्राय बारग'नो हायो आरो मोजां लामाजों थाबायलांनो हायो। सोर फन हरलायखो? इसोरजों आं दसे रायलायनो फैनायावबो डिस्टार्ब। हेलौ। हाय थफिराम, आं दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय। अ दाउस्रि देलाय। औ, मा खबर? मा खबर जानोब्ला? र' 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 दसे थाथ', आं इसोरखौ बिदाय लानि। जागोन दे। ओमफ्राय मानसिया बहा दङब्रा? नोंखौ माथो पुलिस नागिरलाय, बोराया नागिरलाय नागिरगासिनोलाय। आंखौ एबार पुलिसाबो मोनला, बेनिफ्राय आंखौ माबायाबो मोनला, बोरायाबो। ओमफ्राय मानसियालाय बहाथो दं आरोब्रा नोंलाय? थफिराम, आं नोंनोलाय मा होननानै खोन्थानो दे? नोंखौबा आं फोथायजायोना जाया? आंलाय मा खालामनोब्रा नोंखौलाय? नोंखौ मिथिला आङो फोथायनांगौना फोथायनांला। अब्लाबो नोंखौनो गोसोखांनानै फन हरदों आं। रावनोबो फन हरबावाखैसो, मिथिबाय? आइनोबो हराखै। आচ্ছা आচ্ছা, मोजाङानो जाबाय दे। हा दालायथ' माबोरै दं नोंलाय? माबोरै थानो आरो, गाज्रि दङ आरो। फैसाबो खावजाबाय, जि जोमबो लानानै खारजाबाय। बिराद दुखुआव दङमोन आं, मिथिबाय? नाथाय दा बर' सासे लोगो मोननानै मोजां मोनबाय आं। मा सिखाव खावना लांजोब्बाय नोंनि बुस्थुफोरखौ? औहाय बालनि, सिखावा खावना लांजोबथारबाय। आচ্ছা, गाज्रि दिन सोलिगासिनो होमबा नोंनाबो। औहाय, गाज्रि दिन सोलिगासिनो। दायाबो आंनिनो नालाय, गाबथावाबो मिनिथावाबो रागाबो जोंथावा। मालाबा बिदिनो जायोलै दाउस्रि देलाय। मालाबा जों जोंनिनो दायनिगिरि, मिथिबायना? मालायखौ मा होननो। आंबो गोदान बोसोर हाबजानायावनो मानसिफोरजों उलुखा फात्ता बानायजाबाय। नोंहाथ' बेलेगफोरखौसो उलुखा फात्ता खालामनानै गालांबाय, नै आंहा मानसिफोरजोंसो खालामजाबाय। अब्लाबो गोजोननाय गैयाहाय। मालायखौ दुखु होब्ला मालाबाबो गोजोननाय थाया, मिथिबाय? सानसे साननैल'सो गोजोननाय थायो, उनाव दुखुआनो फैफिनो। बेनिखायनो सानै हयैसो खामानिखौ मावनांगौलै। ओमफ्राय नोंलाय माला फैफिनगोनब्ला? बिदि गोदाव सोराव मालाय जायगायाव थाबाय थानोसै? आं बेवहायनो थानोसै नामा? पुलिसफोराबो नागिरदों आंखौ, हाफाङा फैसा लाना फैनायनि थाखाय केस होदों। जारला जाबायना नोङो। माबा माबा फैसाफोरखौ होफिनदोलै खामानि मावनानै, नङाबा जारला जागोन। औहाय, मालायनि फैसा लानानै थानाया जोबोद गाज्रि। बेनिखायनो खस्थ' मस्थ' मावनानैबाबो हाफांनो फैसाखौ होफिननोसै आं। आচ্ছা आচ্ছা, जागोन दे। माबाफोर प्रब्लेम जायोब्ला आंखौ फन खालामबानो जाबाय। जागोन दे थफिराम। आচ্ছা दे, बिदिब्ला दोनथ'बाय। औ दे। आयौ बाला, थफिरामजोंसो रायलायनानै एसे स्रां मोनबायहाय। गोसोखांनायालाय गासैखौबो गोसोखांदों, नाथाय मा खालामनो आरो। दाउस्रि देलाय। औ जाथि। गाबोन फुंनि 9थायाव ओंखारबानो जाबाय, मोनसे अफिसाव इन्टारभिउ दं। आयौ बाला, आं माब्लाबाबो इन्टारभिउखौनो होफेराखै। गासिबो खामानियानो फार्स्ट टाइमसो जाग्रोखायो। फार्स्ट टाइमनिफ्रायसो जागायजेनलाङो, रोंलांगोन आरो जेबो गिनाङा दे, आं फोरोंगोन। ओमफ्राय आंनाव गस्लायानो गैया, आं माखौ गानो दे? अ अब्ला दे ओंखारदो, टाउनाव एसे शपिं खालामहैनोसै। आंनावथ' फैसायानो गैया। जेबो नङा दे, नोंल' ओंखारदो। जागोन दे। आयौ बाला, इसेबां गिदिर दखानाव लानानै फैबाय नों। दाउस्रि देलाय, बेखौ दखान होननानै बुङा, मल होननानै बुङो। आंनिबाथाय जेराव गस्ला गस्लि फानो, बायदिसिना बुस्थु फानो, बेखौनो दखान बुङो आरो। आচ্ছা, थ' बै गोजौथिंजाय। आयौ बाला, मा एसे गिदिर दखान, आयौ। दाउस्रि देलाय, मा जाखो? आयौ बाला, गस्लानि दामफोरा एसेबां बुरजा। दे, दामफोरखौ उनाव सानबाय थादो, दा गस्लाखौ लाग्रोदो दे। सियर ना? दे लादो। बेलेग दिनावबा माथो आं मालायफ्रा गस्ला होनो माबा होनो होनबानो आं बिराद खुसि जायोमोन। दिनै मानो खुसि नङा आङो जाथिया होनो नागिरब्लाबो? जियानो जाया मानो, अफिसाव जब मावनानै जाथिनो फैसाफोरखौ होफिनजोबगोन आं। दाउस्रि देलाय, दे गस्लाफोरा नायदो। जागोन दे जाथि। इसेबां गोहो जादोंना बे थफिरामनाव, आंनि फिसाजो अफ्रिखौ सेग्लिनो होनलायदों बियो, आरो एमाव बेटाखौ गाफ्रुनो आरो दाउखा बेटाखौ सेफ्लेनो। बिराद रागा जोंबाय आं आंनि फिसाजो अफ्रि रानिखौ सेग्लिनो होननायखौ। बेफोर गासैबो बैसो सानैनि थाखायनो जादों, प्यार में आन्धा कानुनफोरनि थाखायनो। हौवा सासेखौनो सानै सानै गोसो थोग्रा, चै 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 चै। आंनि गन्थंखौ हाजोबसिगोन ना नोंसोर हा? प्यार में सब जायेजनो, बेनिखायनो मोजां मोनदों जों। प्यार में सब जायज है तो कुछ भी करेगा। एक लड़का को दो दो लड़की प्यार करेगा, वो क्या बोलता है? Buy one get one free ना क्या बोलता है? वो ऐसे करेगा। आवाय, बेनो बाय वन गेट वन, मोनसे बायबा मोनसे फ्री होननाय आय। तुम दोनों शर्म करो। एक लड़का को दो दो लड़की प्यार करता है, शर्म करो। मा लाजिनो रोंबावनो बिसोर सानैया, प्यार में आन्दा कानुनफोरा। आच्छा, अफ्रि रानिया बोरो? दङ न' सिङावनो। ओइ अफ्रि रानि, अफ्रि रानि, ओरै फैथ'लाय बेटी। मा आफा? अफ्रि बेटी, बे थफिरामखौ नुबानो गोजाननिफ्रायनो एरायखादे। मानो आफा? मा मानो? थफिरामा नोंखौ सेग्लिनो नागिरदों अफ्रि बायदि। मानो आफा? बे थफिरामनि खर'आ एसे गाज्रि आय अफ्रि, थफिरामखौ नुबानो एरायखादे। जागोन आफा। बिदिब्ला आफा, आं गामियाव दसे ओंखारलांनि दे। ओंखारलां, बेनिफ्राय आरो थफिरामखौ नुबानो बेसेबांबा गोजानाव था दै आय अफ्रि। जागोन। साला आंनि फिसाजोखौ सेग्लिनो होनग्रा बे अफ्रि बायदि। आं हले बिराद रागा जोंबाय बे बाराव। थफिरामखौ माबा मोनसे खालामदो, नङाबा प्यार में आन्दा खानुन सानैया आन्दा खानुन जामारगोन। माबा मोनसे खालामनोसै र' आं। बमब्रमा लाजुकि मयनाना, नोंखौबा हले एबार लाजुकि मयनाखौनो खालामगोन आं। आंखौ मेन्टेल फेमिलिया खासि खालामनो नागिरदोंमोन ना, एबार बमब्रमाखौसो खालामगोन आं खासि। लाजुकि मयनाना, नोंखौ लाजुकि मयनाखौनो खालामगोन आं एबार। बेथ' थफिरामसो, आं दा मा खालामबावनो दे? ओइ अमा राजानि फिसाजो। आदै थफिराम, आंखौ सेग्लिनाङा दे। नोंखौलाय माला सेग्लिनो नागिरखो आंलाय? आफाया खोन्थादों नों आंखौ सेग्लिनो नागिरदों होननानै। बाप्पावै बाप्पावै बाप्पावै, मा मा खोन्थायोलै बे अमा राजाया। अमा राजाजों आंनिजोंसो खोथा दा बेलाय। आंथ' जेबो दायखौनो मावाखै, आंखौ सेफ्लेनाङा दे। द जाम्बि, नों फाग्लानि खोथाखौनो लायो नामा? बे अमा राजानि फेमिलि आंखौ फाग्ला खालामनासो गारमारगोनलै। सोर फाग्लामार? जोंहानि न'खरासो ना आदै थफिरामासो?